बियो गाज्रि नुजादों ओमफ्राय दाना दाखालि सावथालफ्रा जि जोंबाय जाहैदों हिनजावफ्रा बर' गावत हमायले तुई मुखत किछु ना लागाय सावथाल गावत हमाबा लगे लगे मुखथा बांधिए राखी कि आमरा गन्दाय नाखि रे जाबाय जाहैदों मिथिबाय जोंबाय आमी भट नादिम सेउलि मेदामक बर' गामियाव हाबबा माने ओरै खुगायाव मुखा लागाया जाहैदों दाना सावथाल गामियाव जै हाबनाय लोगो लोगोनो ओइ आंनि मासआफोर खोबना लाबाय जाहैदों दामि मासखौहाय आरो बिनानाव मोनमोनाबो बिब'आ जेरै खालाम बेबो खोबना लाबाय जाहैदों सानैजों सावथाल गामियाव हाबो बे मुखा गाननानै माबा माबि होनबाय थाबाय जाहैदों बोराबबाय सावथालफ्रा दुखु मोनबाय बिस्राफ्रा साला बर' गावत गैले कसारि गावत गेले मेस गावत गेले मुखा ना लागाय सावथाल गावत हमा लगे लगे मुखा लागायसे थारमाने आमरा गन्दाय दाना बे गन्दाय होनजानानै बिस्राफ्रा भट होआ जानानै दङ दा बेखायनो रायजोफोर जोंहा सेउलि मेदामा जिबायदि दिन्थिदों दिनैनो एमएलएआनो जायाखै एमएलए जाबा माबायदि जागोन सिन्था खालामदों नोंसोरो दा बेखायनो हारि हादोर दाफुंनायाव नोंथांमोननि रल दङ बेयो गणतन्त्र रायजोसो भटनि अधिकारा बिराद पावारफुल अधिकार नोंथांमोना गोसो बायदि नोंथांमोननि लिडारखौ नोंथांमोननि प्रतिनिधि नोंथांमोननि रिप्रेजेन्टेटिभखौ बासिनानै लानो हायो आरो मा दिनै सेउलि भार्सास जोंहा लरेन्स फंबाय सेउलि भार्सास लरेन्स फंबाय दाखालि हजारबारियाव थांदों जाहैदों माबा मा होनो